रुको जरा, सबर करो। बोला धक्का बुक्की नहीं करने का। नहीं। अभी मजा आएगा ना भिड़ो। तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं। मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ। सल'फोरनि बाजैया रुमाव थानानै साव गाखोना लोगोफोर बाज्ल'नानै लोगोफोर सायावनो फेन्दा सोखावदो लोगोफोर सोर लोगोफोर बाजैमोन सिख्लाफोर आरो आदामोन फंबायमोन सोर नोंथांमोना बिदि बाज्ल'नानै फेन्दा सोखावनो हायो लोगोफोर ताइक्वान्ड' ब्यामनि बायदि सल'फोर नोंथांमोना सोर हायो दि लोगोफोर बाजै बिदि कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर आरो नोंथांमोना बे बाजै भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो लोगोफोर बेखौबो नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहर आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदान बाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर।